TSF Student Organization সংযোজকমani hayakaba TSF rongni naharmung nongkha jingjal samoyo public rongni ganao bachanani tei krung khayo jingjal achaikhanke jingjali samo bachanani abahaikeno tini long traibili dholai tripura bai khobjak mono railway station o kok borok bai mono railway station o announce khlaina bagui kaisa memorandum yafarka naidi tei tamohni saikhanarka honor tinaro tamno tei failai mani हामबायनि दे ताफुनो माहायसिं सोमोन्दो जाबाय आं खासे लंथ्रैबो डिभिजननि प्रेसिडेन्ट निपेन्द्र त्रिपुरा जोंनि लंथ्रैबो TSF नि बाखै माफायका सिनि मनुगार रेलवे स्टेशनाव कक बाय एनाउन्समेन्ट खायजिगा जों जेन्नुगो सिनि मनुगारिया बादारगा रेलवे स्टेशनाव हायका सिनि आगरतला रेलवे स्टेशन कटर आरो रगो सिनि माने कक बाय एनाउन्समेन्ट खायजागो हिंदी बै खायजागो इंग्लिश बै खायजागो बांला बै खायजागो हायपाना सिनि आरो सिनि मनुगार रेलवे स्टेशनाव कक बाय खायजागा तै बाकी लैंग्वेज बै खायजागो हिंगा आमन बागै सिनि डिमान्ड खायो कायसा मेमोरेन्डाम साबमिट खायबे कासिनि मनुगार रेलवे स्टेशनाव हिंगा आमन सिति जों कराखे एक्शन आजाथों सिनि माने कक बाय एनाउन्समेन्ट खायजाथों होना आमन तै जों कायसा मेमोरेन्डाम साबमिट खायबेका हामबाय।